সঁচাকৈ যদি ষষ্ঠ অনুসূচীৰ জনজাতিসকলৰ সমস্যাৰ সমাধান কৰিব লাগে তেতিয়াহ'লে অতি সোনকালে এতিয়াও জেলত থকা NDFBৰ লিডাৰসকলক আৰু কেডাৰসকলক মুক্তি দিয়ক নাম্বাৰ 1 নাম্বাৰ 2 মই অনুৰোধ জনাব খোজোঁ যে জনজাতিসকল আমাৰ BTADৰ কাৰণে যি ডাইৰেক্টলি পইচা অহাৰ যিটো ব্যৱস্থা চেণ্ট্ৰেলৰ পৰা সেই ব্যৱস্থা গ্ৰহণ কৰক ৰাজ্য চৰকাৰৰ জৰিয়তে পইচা অহাৰ কাৰণে আমাৰ BTADৰ বহুত অসুবিধা হৈ আছে গতিকে এইটো বাদ দিয়ক আৰু 3 নম্বৰ BTR চুক্তি আৰু ডিমা হাছাওত যিবিলাক চুক্তি হৈছে সেই আটাইবিলাক চুক্তি 100% কাৰ্যকৰীকৰণ কৰিবৰ কাৰণে মই দাবী উত্থাপন কৰিলোঁ যাতে সঁচাকৈ কাৰ্বিসকলৰ বড়োসকলৰ আৰু ডিমাছাসকলৰ সমস্যাৰ প্ৰকৃত সমাধান আহিব পাৰে আৰু অসমৰ ভিতৰতে এই জনজাতিসকল থাকি ফেডাৰেল ভিত্তিত তেওঁলোকক স্বতন্ত্ৰতা প্ৰদান কৰি আমি সকলোৱে অসমীয়া হিচাপে পৰিচয় দিব পাৰোঁ सोरबाया बायदिसिना बाथ्रा बुङा मानो जिखियानो बुङा मानो XYZ बुङा मानो नांजाया जाय हक ओमफ्राय मोनसे बाथ्राखौ आं बुंनो लुबैदों आं बुंनाय नङा बियो नैबे जोंना UG ब्रह्मनिख्रुइबो आरोबाव बिथां BTRनि CM आरो लकसभा रायजसभा बेफोराव थांनायनिख्रुइबो गोरोंसिन बाथ्राफोर बुंनायाव बा बैसोआवबो मेचुर ओमफ्राय आरो गोबां बिथिङावबो गोरों सानसे समाव जोंनि BTCनि DCबो जादोंमोन क'क्राझार जिल्लानि जन इंटि काटार बेफोरबायदिया दिनैहाय अखिल गगैखौ राज्य दलनि आफादगिरिखौ धन्यबाद होदों आरो बर' रायजो राजाफ्राबो धन्यबाद होदों गोसो सिङाव UPPLनि मानगोनां बिथां श्रीजुत प्रमद बर' सार आरो मन्त्रि सार UG बै समनिफ्रायनो बायदि रोखोमनि आन्दोलन खालामबोनाय बिथां दैदेनगिरियाबो बिथांखौ सनमान होयो नङा होमबा दिनै बिथांमोना लाजिदोंना लाजियाखै बा एसेब्लाबो साननाया फैदोंना फैयाखै बा एसे सानदोंना सानाखै आं बेखौसो गोसोखांबाय थादों जिहेतु अखिल गगैया ओरैबायदि बाथाबारिखौ खेंफुरसार होबाय नङा होनबा जोंनि 6 शेड्युल एरियायावहाय मा जागोन आरो जोंनि BTRआवहाय मा अबस्थायाव गोग्लैदों बे अबस्थाखौ अखिल गगैया लामाखौ खिन्थु मोजाङै बेखेंनानै होदों बावहाय जुदि खेंनो रोङाब्ला एसे मोजाङै जुदि खालामलांनो रोङाब्ला जों एसे पलिटिकेल हान्जाफ्रा उइक पइन्टआव गोग्लैगोन आरो जों बावहाय बर' रायजो राजाया मोनथिनानैबो लागोन जे माने जोंनि बर'नि लिडारफोरा पावारखौ लुबैयो पावार मतलब फैसाखौबो लुबैयो फैसानि लुबैसुला आरो गाद्दि लुबैसुला जाथिया नों बर' जाथिया मा जादों जोंहा नांजाया जों सोंखारिलायबाय थानो मोनबानो जायो जों बर' जाथिखौ सोंखारिलायबाय थानो मोनबानो जायो पलिटिशियानफोरनि डायलग बेफोरो बैबा बिखौ सौगोन बिबो बिखौ सौगोन बिबा बिखौ सौगोन गङा खिन्थु फारलायबाय थागोन पलिटिशियाननि लिडारफोरा BPFनिफ्राय UPPलाव थांनाय लिडारफोराबोथ' बिनो मिनिथाव बिसोरनो मोनबोदोंमोन एसे खोनासंनानै लानि जन इंटि काटार साराबो दिनैहाय 6 शेड्युलनि बारै माखासे बाथ्राखौ बुंदों जोंनिया कयेकजन बे UPPLआव थाफाग्रा जेबो एबो मिथिया बिबो मिथियो पलिटिशियाननो साननैसो एसे हाबज्रांबाय आं UPPLनि गरा बेबायदि खालामग्राफ्रा बाबा डेन्जार कमेन्ट हरनो गोरोंथार आर'नाइया UPPLनि ट्रेक्टरनिखौ ओरै लाबाय खाफालाव गोजा खारलायबाय ट्रेक्टरनि सिम्बलाखौ नैबेयावल'नो आंनोसै ट्रेक्टरनि मानसि UPPLनिया आं नङाब्ला UPPLआ थांनानै थाया बे सिस्टेमनि खालामग्रा मानसिफोरा ओरैबायदि थार्ड क्लास मेन जेन माने पलिटिक्सआव बिसोरनो थारसै महान लिडारफोरा जोंना ना बै व्यक्तिफ्रा 6 शेड्युलनि बाथ्राखौ एसे मोजाङै हाब आरो जोंनि BTRखौ रिजन सोदोबा जों एज ए बर'आनो सिंगेल रिजन मोनदों बे सोदोबखौ मोजां सिन्था खालाम नागालेण्ड माबा माबि ओरै बिदि नर्थ इस्टआव मोनसेल' रिजन मोनदोंनो
जोंहा बर'आ सिंगेल रिजन मोनदों बेखौ एसे सिन्ता खालाम आं हले बेखौ बुंखायो रिजना बेसेबां गिदिर बेसेबां पावारफुल बेसेबां क्षमता दं नोंनि बड'लेण्ड बिखायाव फैनानै रिजनाखौ सिफायख्रबनानै ग्रेन्डाराव होनानै पाउडार बायदि खालामनो नागिरदों बै हार्डक'रनि इउपिपिएलफोर बुजिदोंना बुजियाखै नोंनि बे रिजनखौ ग्रेन्डार मेसिनाव होनानै पाउडार खालामनो नागिरदों सोर खालामनो नागिरदों ओरै गानग्राफ्रा नायना लानि दे बे सार जन इंथिकाटार सारा मा फोरमायखो बिनि सिगां अखिल गगৈनिखौ एसे होबावनि आं कार्बि आंलं डिमा हासाव आरो बोधय बिटिसि एरिया बिटिआर एरियात থকা বড়োসকলো আনন্দ পাইছে ভাল পাইছে ভাল পোৱা কাৰণটো হৈছে আমাৰ অখিল গগৈ এমএলএ ডাঙৰীয়া এখেত আমাৰ এমএলএ ইয়াত নহয় কিন্তু অসমৰ এমএলএ বুলি ক'লে অসম গোটেইখিনিটো তেওঁ কথা ক'বলৈ অথৰিটি আছে আৰু এখেতে আজি আমাৰ কাৰণে আমাৰ ভালৰ কাৰণে 6 শিডিউল শক্তিশালী কৰিবলৈ আৰু অটোনমাস ষ্টেট আমাক দিব লাগে বুলি কোৱা কাৰণে আমি এখেতক বহুত ধন্যবাদ দিছো আৰু এখেতে সঁচা ঠিক কথা কৈছে যে 6 শিডিউলটো এটা মিনি কনস্টিটিউশন এটো ৰিজাৰ্ভেশন ল নহয় যেনেকে ভাৰতৰ সংবিধানটো ভাৰতীয়ৰ কাৰণে ৰিজাৰ্ভেশন ল বুলি নহয় হেতু সংবিধান বুলি ক'লে কনস্টিটিউশন বুলি ক'লে এটা দেশ বনোৱা দেশ সজাবলৈ বা বনাবলৈ এটা আইন ইট এ লিগেল ফ্ৰেমৱৰ্ক ফৰ কনস্ট্ৰাক্টিং এ কান্ট্ৰি সেই কাৰণে 6 শিডিউলটো এটা মিনি কনস্টিটিউশন যেতিয়া আমাৰ কাৰ্বি আংলং বিটিআৰ এৰিয়া ডিমা হাছাও এই গোটেইখিনি আৰু বাকিখিনি 7টা মান আৰু আছে এই 6 শিডিউল এৰিয়া এই গোটেইখিনিটো মিনি কান্ট্ৰি বুলি আগৰ পৰা ধৰা হৈছে লোৱা হৈছে আমাৰ কনস্টিটুৱেন্ট এছেম্বলি অফ ইণ্ডিয়া এইটো কৰা হৈছে সেই কাৰণে এইটো সন্মান মানিব লাগে আৰু এই কথাটো আমি সকলোৱে গুৰুত্ব দিব লাগে আৰু মানিব লাগে আৰু আজি মাত্ৰ আমি ধন্যবাদ অশেষ ধন্যবাদ দিছো আমাৰ অখিল গগৈ ডাঙৰীয়া এখেতে আমাৰ কাৰণে যিটো ক'ব লাগে আমাৰ হিল ট্ৰাইবছ কাৰ্বি আংলঙৰ পৰা ডিমা হাছাওৰ পৰা বিটিচিৰ পৰা হিল ট্ৰাইবছ সকলে ক'ব নোৱাৰা কথাবিলাক এখেতে ক'লে সেই কাৰণে এখেতক আমি বহুত ধন্যবাদ দিছো ধন্যবাদ জন इंथिकाटार सारा धन्यबादसो होबावदों बिटिसिनि थाखाय आरो कार्बि आंलं अट'नमास काउन्सिल डिमा हासावनि अट'नमास काउन्सिलखौ लानानै बाथ्रा बुंनायाव सासे एमएलएआ ना एज ए होल आसामनि बाथ्राखौनो बुंनो मोनो काउन्सिलनि बाथ्राखौनो बुंनो मोनो कि नाथायबा जों बर'नि एमएलएफोर दंब्लाबो गैयैफोरबायदि जोंनिया ओरै गानग्राया जुदि माबा मोनसे होनोब्ला ओरैबायदि मावो थोर मावो आंनि एमएलए बिबानखौ ख्राबनो लाल खाटासो होसिगोन नामा लाल खालिजों बोना होसिगोन नामा ना बेफोरबायदि होजानो गियो नाथाय अखिल गगैया मा गावहा पावार जेबो गैया बेबो सासे एमएलए हिसाबै बियो गोबां बाथ्राखौ बुङो माबायदि साहस जों बर'नियाव बेफोरबायदि सोरबा एमएलए दङना साहस गोरा आरो हजों लकसभानो माबा माबि रायजो सभानो माबा माबि सभा बेफोरबायदियाव बुंनांगौआथ' धन्यबादल' होना फैखाथारो बिनि अनगायै जेबो गैया नायना फरायनायाथ' बाद दे आं बेवहाय जेबो बुंनो थाङा नों लेखा लिरनानै लाना थांदों फरायदों बिराद मोजांनि बाथ्रा नाथायबा गोरायै गैया बुंनो हाया उमुक सार धन्यबाद उमुक सार धन्यबाद आं मुं मख'ला बेफोरबायदि आरोखि ना दिनैहाय जोंना एमएलएफ्रा एसेम्ब्लियाव बुंनो हाया मा खारन दं मा जाहोन दं
जेबो जाहोन गैया अनलि जाहोना बेनोल' आं जुदि गोरा बाथ्रा बुंगोन माबा मोनसेखौ जुदि गोरायै बुंगोन आंनि समस्थियाव आंनि बियाबाव आंनि एमएलए नि समस्थियावहाय माबा मोनसे लामानि बाथ्रा बुङोब्ला आंनि नामखौ खालि गोजासो होना दोनसिगोन नामा बेखौ गिनानैनो जेबो होना बाद बाखि जेबो गैया तो गोलाव बाथ्रा बुंबाय बावहाय जुदि गाज्रि बाथ्रा बुंदोंब्ला गाज्रि सोदोब बाहायदोंब्ला गासिबो बर' रायजो राजानाव क्षमा बा निमाहा बिनानै आंनि बे सुंद' भिडिअखौ बहायनो दोनथ'बाय जय बर' हारिनि